थरसे गोजों अलंबार गागि थुनलाइगिरि रुंसारि तरेन बर'नि जोबथा बिदाय। बिथांखौ हादोरसेयारि मानजों जोबथा बिदाय होबाय। नवग्रह गोथैसालियाव जोबथा हाबाफारि फोजोबबाय। बाथौफुरियाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरजों लोगोसे गोबां गागि सुबुं बिथांमोना सिबिनाय बावो। बर' माहारिनि थरसे गोजों अलंबार गागि थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बर' बिफान एडभाइजारि बर्डनि कनभेनर गेदेमा बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रुंसारि तरेन बर'नि जिउ गैयै सोलेरखौ दिनै जोबथा बिदाय होनाय जाबाय। थांनाय शनिबार 14 फेब्रुआरियाव गुवाहाटी नोगोरमानि उइन्ट्रप देहा फाहामसालियाव बेलासिनि 2:30 समाव बिथाङा बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। दिनै फुङाव नोगोरमानि खारगुलिनि न'आव गोजोन जिउमानि बाथौ आरजनि उनाव बिथांनि जिउ गैयै देहाखौ असम साहित्य सभानि गाहाय मावखुलियाव लाबोनाय जायो। असम साहित्य सभानि बिबानगिरि मावथिफोरनि नुजाथिनायाव सिबिनाय बावो गागि थुनलाइगिरि बिथांखौ। बेनि उनाव बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावखुलियाव जोबथा सिबिनाय बावनो लाबोनाय जायो। बाथौफुरियाव बिथांखौ बर'नि गोबां माहारियारि आफादफोरजों लोगोसे मन्त्रि एमएलए एमपि आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथां आरो गोबां गागि सुबुं बिथांमोना मान बावो, बिथांखौ सिबिनाय बावो। दिनै जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां सान। जों बयनिबो सिबिजाथाव, जों बयनिबो अनजालु, जों बयनिबो आंगो मानगेरि तरेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव गैला। हरखाब मैया मोनसे देहायाव असुस्थता जाब्रबनानै हस्पिटालाव रुंसारि जाबाय। बर' हारिनि थाखाय बिथांनि मावलांनाय खामानि, बिथांनि होलांनाय बिहोमानि थाखाय जों साफ्रोम बर' सुबुङा अराय मान होनांगोन, अराय गोसोखांनांगोन बिथांखौ। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बर' माहारिजों लोगोसे हादोरसानाङैनो दुखुनि बिजाथाइ सोमजियो। जोंनि थाखाय सासे आदर्श सासे सुबुंमोन। बिथांखौ खोमानानै जों थारैनो बर' हारिया सासे सम्पदखौ जों खोमानाय बायदि जों मोनदों। बर' हारिनि थाखाय आरो आसामाव बा बुहुमाव थानाय गासै बर'फोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे लस जाबाय। मानब गेदेर तरेन बर' बिथाङा जिउ गोमानायनि उनाव बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा सासे जोंनि अलंबार बिथाङा रुंसारि जालांबाय। तरेन बर' सारा जों बयबो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। बिथांखौ बिबार बावनायजों लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ जोङो सिबिनो थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय अबंलावरिया मोजां जायगा होगोन, बेनि थाखाय आर'ज गाबदों। मानगोनां तरेन बर' बिथांनि रुंसारि जानाया गुबैयै जोंनि थुनलाइ मुलुग आरो बर' समाजाव गोबां खहा जाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ आं खोब दुखु मोनदों। बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि आरो आथिखाल साहित्य अकादेमि बर' बिफान एडभाइजारि बर्डनि कनभेनर जर'खा लिरगिरि मानगोनां तरेन बर' बिथांनि हरखाब रुंसारि जानाया थारैनो बर' हारि आरो बर' राव थुनलाइ मुलुगनि थाखाय सुफुंख'हायै खहा जाबाय। बिथाङा 1955 मायथाइनि 1 नभेम्बराव बोखावजायै क'क्राझार जिल्ला आथिखालनि चिरां जिल्लानि सामथिंखेला गामियाव जोनोम मोनदोंमोन। दिनै बिथांनि जिउ गैयै देहाखौ गुवाहाटी नोगोरमानि
नवग्रह गोथैसालियाव जोबथा बिदाय होनाय जायो। बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे आसु असम साहित्य सभाखौ लाफानानै गोबां सुबुं बिथांमोना जोबथा सिबिनाय बावो। हादोरसायारि मान होनानै बिथांखौ जोबथा बिदाय होनाय जायो। News Desk Report, Bodo Live 24.